नंगौ नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय दुलिगाव गामियाव जोंनिनो सासे बर' हारिनिनो गोख्रों एनडिबिनि मावथि बा बारग' एनडिबि दायो बिथाङा हारिनि थाखाय जातिनि थाखाय राव हारिमुखौ रैखाथि खालामनो थाखाय एनडिबिआव जयेन जाखांनायनि उनावहाय नांफुनाय समावनो बिथाङा दिनै हमजादों। दायो हमजानानै दिनै बिथाङा आरोबाव खबर आरो गाज्रिबाव बिथाङा जाहैबाय माने फासि होजानो थांनाय मोनसे सासे सुबुं। बिथांनि मुङानो जाबाय बुहुम, बिथांनि अरिजिनेल मुङानो जाहैबाय मा बिरखां बसुमतारी। दायो फंबाया सानसेनि थाखाय सुथि मोनदों। बिनि गुबै ओंथियानो जाहैबाय बिनिनो जोनोम गिरि होननांगोन बा बिब' देरसिन थैनानै थांदों। दा बिब'नि सारादुआवहाय दिनै बिथाङा सानसेनि थाखाय बाय सुथि लाना फैदों आरो लोगोसे गावनि जोनोमगिरि बिफा दं, गावनि जोनोमगिरि बिदा बिबाजै बाय बाहागि जाथि खुरमा सानसेनि थाखाय बे बिब'नि सारादुआव फैनानै लोगो मोनफैदों। दा बेखिनि खबरखौ जोंबो मोननानै इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय लानानै जोंनि मानगोनां आफादगिरि जोंहा सिला बसुमतारी फैदों, लोगोसे गाहाय नेहाथारि बिथां रसराजआबो नुजाफैदों, लोगोसे इउनिटि फराम एक्स एनडिबिनि लोगो आफादगिरि जायख्लं बसुमतारी आरो लोगोसे जोंहा इजिएस मिरुनि सेक्रेटारि फंबाय मोनाबिलिबो दंफैयो। आरो बेजों लोगोसे जोंल' नङा, गोबां बे रायजो राजा बे ओनसोलनि लोगो दिगिफ्रा फैनानै नुजाफैदों। दा बेखौनो जोङो दुखु मोनदों जे दिनै बिथाङा हारिनि थाखाय गोबाव बोसोर सेक्रिफाइस खालामनानै दिनैहाय एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनै बिथाङा मोनसे फ्रिदम मोनाखिसै। दिनैहाय फासिनि साजा दिनै मोननो गोनां मोनसे डिक्लेयार होजाबाय। जोंनिफ्राय जोंनि इउनिटि फराम एक्स एनडिबिनि नाजानायनि गेजेरजों जों बेखौनो मोनथिगौ जे दाख्लै जों जिहेतु माखासे कर्टनि दैदेनगिरिफोरजों बा कर्टनि जाजफोरजों रायलायनायनि गेजेरजों बिथांनि माखासे जेथु हें जानो गोनां बा फासि जानो गोनां दिनै बियो बे बुस्थुआव गैला, बे जानाय नंला, बेखौ जोंनो डिक्लेयार होदों। बिनि थाखाय जों गोजोननाय मोनदों। दा दिनैनि आरोबाव नैबेवहाय जोङो बे फंबायजों लोगो मोनफैनायनि गेजेरजों दिनै जों जोबोद गोजोननाय मोनदों। आरो दिनै बिथांनि न'खराव दिनै गाबगु 15 बोसोरनि उनावहाय दिनैसो खेबसे गावनि गामिजों लोगोसे बिफा, जोनोमगिरि बिफा आरो बिब'नि सारादुआव दिनै बाहाय गासिबो बाय बाय जाथि खुरमाखौ लोगो मोनफैदों। आरो बे खाबुआवनो जों इउनिटि फराम एक्स एनडिबि बा बारग' एनडिबि फैदों। आरो बेजों लोगोसे जों रायखांनांगोन जोंहा सावरायग्रा बिथाङाबो फैनानै थांदों, बे जों लोगो मोनदों। आरो बेनि सिगाङाव जोंहा बिथां EM रन्जित बसुमतारी फैदोंनो जों लोगो मोनदियासै। बिथांमोनखौबो बिथांनि सानसेनि थाखाय फैनायाव सुथि लाना फैनायाव नुजाफैनायनि थाखाय जोंबो गोजोननाय बावहरदों। बिथांमोना दिनै हाजारब्लाबो जांख्रिथायारि लोगो हिसाबै दिनै बिथांमोना बाहागो लाफैनो थाखाय जों गोजोननाय मोनदों। बेबायदिनो जिखुनु समाव जोङो बारग' एनडिबिफ्रा जों ज'यैनो कपारेट खालामलायगोन मिजिंथिदों। आरो जोंनि दानि बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ मिजिंथिदों जाहाथे जोंनि एनडिबिनि गासैबो जेल जानाय केसफोरखौ लानानै एनडिबिनि पस्टफोरखौ लानानै गासैबो समस्या थाबैनो जाहाथे सल्भ खालामो, बेखौ जों इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय सरकारनाव जों आपिल खालामनाय थाबाय। आरो फंबाय बुहुमा दिनैहाय जेखिनि फेमिलिखौ लोगो मोनफैदों बिनि थाखायबो आफा इसोरनिसिम जों आर'ज गाबदों। फंबाया दिनै इसोरनि माखासे मददनि गेजेरजों जोनोमगिरि बिफा गामिखौ मोनफैबाय, जोंखौबो लोगो मोनदों। बिनि थाखाय आरो इयुनफ्राव बेल' नङा, आरो गुबुन जेलाव थानाय लोगोफ्राबो बेबायदि खाबुखौ आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा न'खरनि सुबिदा उसुबिदा समाव जाहाथे हेल्प खालामो, बेखिनिखौ जोङो इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय।